सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा सायाव हाग्रा दानस्रांनायनि सायाव मोनसे सावरायनाय मेल लादों। बियो जोबोद बाख्नायथाव आरो रियेलि जोंनि समाजाव बियो सावरायनायनि मोनसे सम सफैबाय होननानै जोङो सानदों आरो जोङो सांग्रां जानांगोन। जोङो गासैबो सांग्रां जानानै हाग्रा दानस्रांनाया जोंनि थाखाय खैफोदमान नामा जोङो बेखौ बुजिनानै लानांगोन आरो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो बुजायनानै होनांगोन जाहाथे बे सम्पदा जोंनिनो सम्पद आरो बियो जोंनि सम्पद जानानै थायो आरो बिनिफ्रायनो मिथिंगायारि जेनाखि जोङो मोननो गोनां जोंनि जिउनि सालायलांनांगौ जोंनि जिउ थांनानै थानांगौ गासैबो जिबनि थाखाय जोङो बेखौ प्रिजार्भ खालामनानै दोननांगोन आरो बेनि थाखाय जोङो जयैनो सावरायनानैबाबो आरो प्रेक्टिकेलि जों खामानिखौ मावलांनांगोन। नाथाय जोंनि समाजाव बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायावसो नांथाब नाजानायखौ जों नुबाय थादों। दा बे नांथाब नाजानायखौ जिखौनाखि नोंथांमोना नुबाय थादों होननानै बुंदों दा बे नुबाय थानायखौनो जोङो बन्द खालामनो थाखाय जोङो गासैखौ एवारनेस लाबोनांगोन। बेफोरबायदि सावराय मेल जेनाखि लादों बेबो जों मोनसे खोब गोनांथार आयदा आरो जोङो सिङाव थांबावनानै आरो जोङो बुजायनांगोन बिथांमोनखौ जोङो मोजाङै जेनाखि मोजाङै जोङो बुजायनानै होनांगोन जाहाथे बे सम्पदा जोंनिनो सम्पद आरो बियो गासैबो लिभिं बिइं जेनाखि जिबि थांनानै थानाय जिबि बिथांमोननि थाखायनो नांगौनि थाखाय हाग्राया बेखौ जोङो बुजायनो हायोबा जोंनि थाखायनो मोजां आरो दिनै हाग्रामाखौ जुदि जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनो हायोबा जिहेतु सिखना जोहोलाव नेसनेल पार्क हिसाबै बियो एनाउन्स जाखाबाय नटिफिकेसनल' बाखि दङ। दा जुदि बियो जामारोबा बे पार्कनि थ्रुयै जोंनि खाथि खाला थानाय गासैबो गामिफ्रा बिभिन्न फालांगि मावनानै जोङो जानो हागोन। सोरबाया टुरिस्ट गाइड जानो हागोन, सोरबाया रिजर्ट खुलिनानै जानो हागोन, सोरबाया दखान होनानै जानो हागोन। दा बेफोर जेनाखि जिउनि थांनानै थानायनि लामा बेबो फैगोन। दा बिनि थाखायनो जेनाखि थाखानाय जोंनि सोमखोर समायना जेनाखि हाग्रा बे हाग्राखौ जोङो बासायनानै दोनथारनांगोन। माबायदि रोखोमनि एवारनेस खालामनाया गोनां होननानै सानो सारा जेनेबा स्ट्रेटेजिफ्रा माबायदि जानांगोन बैसोरखौ बुजिहोनो थाखाय? बुजिहोनो थाखायथ' जोङो उन्दै बैसोनिफ्रायबो मोनसे एडुकेसनखौ जोङो होनांगोन। स्कुल कलेजफ्रावबो मोनसे रेसपन्सिबिलिटि थाबाय जोङो गावनि गथ' गथायफोरखौ जोङो बेसेबां एडुकेसन होनो हादों आरो गार्जेन्सफ्रा न'खरावबो जोङो बुजायनांगोन आरो जायनाखि बुजिथाराखै जोङो बिथांखौ आयेननि भाबैबाबो माखासे बेबस्थाखौ जोङो लानांगोन। दा गासैबो जेनाखि मेकानिजम जोङो बेनि सायाव खामानि मावनानै बे हाग्राखौ जोङो बासायनानै लाखिथारनांगोन। बेथ' जानो नाङा। दिनै प्रमद बर' सारनि जेनाखि सरकार दैदेननाय बिथाङाबो स्ट्रिक्टलि बुंबाय थादों जाय आरो बिथांमोनखौ आइडेन्टिफाइ खालामनायनि खामानियाबो सोलिबाय थादों जाहाथे थाखानाय मानसिफ्रा जेरैखि जाया फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव हा मोना, फरेस्ट दखल खालामनानै मोना बेखौ भेरिफिकेसननि खामानिया सोलिबाय थादों आरो बेखौ स्ट्रंलि जिहेतु बिथांमोननि नाजानायावनो प्रमद बर' सारनि नाजानायावनो बे सिखना जोहोलाव जेनाखि नेसनेल पार्क बेबो एनाउन्स जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि अहरह नाजानाय बा डिमान्ड खालामनाय बिनि थाखायनो नेसनेल पार्कआ एनाउन्स जादों। दा जोङो फोथायनो हायो प्रमद बर' सारनि जेनाखि दैदेननाय सरकार बियो बेफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनायाव खामानि मावगोन आरो जोङो जोंनि जेनाखि थाखानाय जेनाखि हाग्रा जों बे हाग्राखौ रैखाथि होनो हागोन।